आफादनि आफादगिरि आरो बिथांजों लोगोसे चिरां जिल्लानि फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन, नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड प्रग्रेसिभनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे जुडिशियेल सेक्रेटारि बिथां आरो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड प्रग्रेसिभनि बड'लेण्ड आर्मिनि मिलिटारि सेक्रेटारि बिथां आरो दिनैनि मेलावनो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड प्रग्रेसिभनि गुबुन गुबुन बिथिङाव थानाय बिबानाव थानाय लोगो नोंथांमोन, जौस्राङाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों People's Joint Action Committee for Bodoland Movement ni Deputy Convener Mr. Pramontang और People's Joint Action Committee for Bodoland Movement ni Central Committee ni गुबुन-गुबुन बिफानाव थानाय नोंथांमोन आरो जौस्राङाव जिरायबाय थानाय ओनसोलनिनो गोरों-गोरा नोंथांमोन आरो दिनैनि बेंटल दख'रा दुलाराय फरायसा आफादनि सिङाव गेवलां मेलाव नुजाथिफैनो हानाय दख'रानि सिङाव थानाय गामिनि रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड प्रग्रेसिभनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमनिसिम जांख्रिथायारि हामलायनायखौ बावबाय आरो बेजों लोगोसे जि विन्टार सिजन गोजां बोथोरनि हामलायनायखौबो नोंथांमोननिसिम जासिनाय थाबाय। राष्ट्र संघ एबा यूनाइटेड नेशन बुहुमाव थानाय गासैबो हादोरनो बिथांमोना मोनसे डाइरेक्शन होनायमोन 2013 मायथाइयाव आरो बे डाइरेक्शना जादों जे बुहुमाव गोमाना थानाय हारि the lost tribes unreachable हारि बेबायदि जुदि हारिफोर दङब्ला जोंनो थाबैनो नोंथांमोना रिपर्ट हो होननानै 2013 मायथाइयाव राष्ट्र संघआ मोनसे डाइरेक्शन होदों आरो बेनि रिपर्ट बायदिब्ला all over the world जेब्ला सार्भे खालामना नायबाय अब्ला नुबाय 100निख्रुइबो बांसिन हारिफ्रा दिनैहालागै गोमानानै दं एबा आनरिचेबल अबस्थायाव दं आरो बेबायदिनो एग्जाम्पल्स हिसाबै जोङो आफ्रिकान नेशन्सफ्राव जों थांनो प्रयोजन जालायलाया पेसिफिक असेन्सफोरनि बाथ्राफोरखौ जों बुंलायलायनो जों प्रयोजन जाया जोंनि एशियान कान्ट्रिनि इन्डिया एबा बांलादेश बहायनो बेबायदि गोमाना थानाय हारिफोर दासिमहालागैबो दं। आन्दामान एन्ड निकबार आइलेण्डसआव नोंथांमोना जेब्ला बेरायहैगोन अब्ला नोंथांमोना नुहैगोन the सेनेटालिस एबा झावा होननाय मोनसे जाति दं, मोनसे हारि दं जाय हारिनि पपुलेशना जों जुदि सेन्सासखौ नायोब्ला 4,000ल' आरो बेनि बारा नङा आरो बेबायदिनो जों जुदि बांलादेशनि बाथ्रा बुङो चिटागां हिल ट्रेक्सनि आन्दाराव बान्दरबन होननाय मोनसे फिसा जिल्ला आरो बेवहायबो जोङो
lost tribes गोमाना थानाय हारि बरं मोनसे जाति जोङो मोननो हायो दा बाथ्राया जाहैबाय 21st century आवबो दिनै United Nations नि आन्दाराव बैफोरबायदि हारिफ्रा दिनैबो मानो गोग्लैसोनानै दं मानो दिनै गोमानानै थांनो नागिरगासिनो बे बुहुमनिफ्राय आरो बाथ्राया जाहैबाय सैथो बाथ्राया बे जाहैबाय बिथांमोननि ओनसोलाव रिभलुसन गैया आरो रिभलुसना बबेनिफ्राय फैयो रिभलुसना फैयो जेब्ला मोनसे हारिया एजुकेशन सोलोंथाइ खेत्रआव रोंगौथिया जेब्ला फैयो अब्ला रिभलुसना फैयो नाथाय बे आन्दामान एन्ड निकबार आइलेन्डसफोर बायदियाव बै हारिफोरनि थाखाय गभर्नमेन्टआ माब्लाबाबो स्कुल गायसनहैयाखै सोलोंथाइनि बिथिङाव बिथांमोनखौ जौगानायनि जेबो राहा लायाखै आरो बेनिखायनो रिभलुसन सोनाय बे बाथ्राया जांख्रिखांनाया बिथांमोननि गेजेराव गैया आरो बेनिखायनो बिथांमोना दिनै गोग्लैसोनानै दङ खिन्थु जों जुदि नायो जोंनि बे नर्थ इस्टार्न स्टेट्सआव 1995 आव जेब्ला इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशननि जेब्ला अरेल जायो दा हाइएस्ट कम्पिटिटिभ एग्जाम्सनि जेब्ला बाइबा कल जायो अब्ला बेवहाय मोनसे कुइसन्स फैनायमोन आरो बेयो जाहैबाय जे जोंनि इन्डियायाव कार्बि होननाय हारिया अबाव दं मिकिर होनना बुंनाय हारिया अबाव दं बेबायदि मोनसे कुइसन जेब्ला सिखारो अब्ला बेनो जाहैबाय कार्बि आरो दा स्टेट अफ आसाम आसामनि सिङाव आरो बेयो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव बेबायदिनो 1970 आव जेब्ला बिथांमोना डिस्ट्रिक्ट काउन्सिल होदोंमोन कार्बिफोरनो नै बिनि सायावबो बिथांमोना एवारनेस गैयामोन जे गावसोरहा जे मोनसे सासन दं मोनसे गभर्नमेन्ट दं नै बेबो बिथांमोननि माबा गैयामोन आरोखि कार्बिफोरनि गेजेराव दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बर'फोरनि जि स्टेटास जोंनि बर'फोरनि स्टेटसा दिनैसिमहालागै सौफैनायनि एकमात्र कारना जाहैबाय जे दुलाराय फरायसा आफादनि दैदेननायाव जा सोमावसारबोनाय जा रिभलुसन जा जांख्रिखांनाय आरो बिनिनो फिथाइ जों दिनै गासैबो जों मोनजाबाय थादों जों दिनै बाख्नायनो नांगोन जों दिनै मख'नांगोन जे लिभ एन्ड लेट लिभ आरो NDFB जिथुनाखि लेट आस डाइ फर बर' नेशन बाट लेट नट बर' नेशन डाइ फर आस बे मोननै मट'खौ जेब्ला जोङो बर' हारिनि गेजेराव जों लाबोबाय दिनै बर'फोरनि अबस्थाया बुहुमनि गेजेराव दिनै सिनायजानाय जाबाय दिनै बर'फोरखौ सिनायबाय दिनै इउनाइटेड नेशन्सआव बर'फोराबो थांनो हाबाय बाथ्रा बुंहैनो हाबाय दिनै देशआवबो बर'फोरखौ सिनायबाय खिन्थु बाथ्राया जाहैबाय दिनै उइथिन द कनस्टिटिउसन अफ इन्डियानि सिङाव बर'फोरनि थाखाय मोनसे होमलेन्ड नांगौ आरो बे होमलेन्डखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै सिकिउरिटि होनाय जायाखै खिन्थु जोङो बहायनो थाद'आखै दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड प्रग्रेसिभआ 15 years of peace process गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों सावरायनानै जों दिनै नुनो मोनदों जों जेब्ला सिजफायार खालामदोंमोन अब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया बुंबाय थादों जे दिनै इन्डियायाव आलादा रायजो सोरजिनायनि बेबायदि पलिसि गैया गभर्नमेन्ट अफ इन्डिया जेब्ला जों पिस प्रसेसआव दङमोन अब्ला बिथांमोना बुंबाय थादों जे दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव इउनियन टेरिटरि सोरजिनायनि बेबायदि माने पलिसि गैया खिन्थु 2005 निफ्राय 2019 सिम जों नुबाय दिनै तेलेंगाना स्टेट बिथांमोना क्रिएट खालामबाय आरो लादाख इउनियन टेरिटरि बिथांमोना दिनै क्रिएट खालामबाय आरो बे बाथ्राखौनो लानानै जों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इन्टारलिक्युटर दाखालि 15 आरो 16 तारिखआव गुवाहाटीयाव जेब्ला डिसकासन जायो जोंनि चार्टार अफ डिमान्डखौ लानानै आरो बे चार्टार अफ डिमान्डखौ लानानै जेब्ला सावरायो जोङो जाय बिथांमोना जों डेलिगेसनफोर दंमोन टकआव दंमोन जोंनिफ्राय स्पष्ट बाथ्रा जों बुंदों
दिनै नोंथांमोना एन्सार होदो गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै बुंदों जे नोंथांमोना बुंदों जे इन्डियायाव फार्दार माने सेपारेट स्टेट क्रिएट खालामनाय जाया इउनियन टेरिटरि क्रिएट खालामनाय जाया बेबायदि बाथ्राखौ नोंथांमोना बुंदोंमोन नाथाय नोंथांमोना दिनै पेन्डरा बक्समान खुलिनानै होदों दिनै नोंथांमोना एग्जाम्पल्स देखायबाय दिनै तेलेंगानाखौ बानायबाय इउनियन टेरिटरि लादाखखौ बानायबाय अब्ला दिनैनि तारिखाव नोंथांमोना बर'फोरनो आलादा रायजो होनो हायैनि खारना मा बिथाङा बुंबाय जे बे आलादा रायजोनि जिथुनिखि बाथ्रा बर'फोरनि जिथुनिखि डिमान्ड सेपारेट स्टेटनि बे बाथ्राखौ लानानै आं गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आं पार्सु खालामहैनोसै बेबायदि बुंदों आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनसे स्पष्ट बाथ्रा बुंनांदों जे बर'फोरखौ गाग्लोबदों बर'फोरखौ नासयदों सोबख'दों बे बाथ्राखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै रियलाइज खालामबाय अनुभब खालामबाय आरो एट द सेम टाइम गभर्नमेन्टनि जि इन्टारलिकुटार बिथाङा जोंनि सिगाङाव स्पष्ट बाथ्रा बुंदों जे बर'फोरनो मोनसे एमिकेबल सल्युसन जे खालामनांसिगौ प्रयोजन दंसै बे बाथ्राखौ दिनै बिथाङा बै टक दिनाखौ जोंनि सिगाङाव स्पष्ट बुंबाय जोंनि जे सातराब दिमानाव थानाय जे 22टा जिथुनिखि दिमान बे दिमाननि सायाव जोङो मोनफा सावरायनानै साननैनि हाबाफारियाव जोङो फोजोबनो हादों जों सावरायजोब्बाय दिनै मोनथाम जिनिसा स्पष्ट आरो बेनो जाहैबाय ड्राफ्टिंआ स्टार्ट जाबाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया दिनै ड्राफ्टिंआ क्लियार बिथांमोना लिरजेनबाय आरो बेजों लोगोसे बुंबाय जे बर'फोरनि जिथुनिखि प्रब्लेम जि डिसकाशन्स बेयो मोनसे माने फाइनाल स्टेजाव सफैबाय आरो बेजों लोगोसे थाम जिथुनिखि बाथ्रायानो जाहैबाय द पेरियड अफ सेटेलमेन्टआ आरो बेबो माने खाथियाव सफैबाय दा बेनिखायनो जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बुंनो नागिरो जे सावरायनाया जिहेतु जागासिनो दं जुदि जोबनाय अबस्थायावनो जुदि सफैबायब्ला अब्ला दिनै मानो सोमावसारबोनो गोनां गोलैखो रायजो राजाखौ बबे लामाजों लांनो नागिरखो बेबायदि जोंनि मा होनना बुङो जयेन्ट मुभमेन्ट ग्रुप जथाय सोमावसारि आफादफोरनिसिम बेबायदि माने कुइसन सिखाङो बेखौ नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायगोन आरो बुंगोन जे जों एथ' गोबाव जुदि थाबायब्ला 50 बोसोर 50 बोसोर जों जुदि संग्राम खालामबायब्ला जोङो मोजां मोनसे एग्रिमेन्टनि थाखाय जोङो आरो दसे सम आरो नेबावदिनि खिन्थु सोरबा बेबायदिनो दान मोननैनि उनाव दान मोनथामनि उनाव बेबायदि जुदि सोरबाफोर जुदि बुंफैयोब्ला आं बिथांमोननिसिम स्पष्ट आंनि मेसेजआ जे नोंथांमोना जुदि नांनो हालाब्ला बिनानै लाबोनो हालाब्ला नोंथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय हायो आसामनिफ्राय हायो बिटिसिनिफ्राय हायो नोंथांमोना 2 लाख बेबायदि लानानै जिरायनानै न'आव आरामसे थादो जोंफोरबायदि संग्राम खालामग्रा आबसु एनडिएफबि जयेन्ट एक्सन आरो इउपिपिएल जोंनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ नोंथांमोना नस्थ' खालामा नोंथांमोना हायोब्ला जों हेफाजाब खालामनानै आलादा बर'लेण्डनि स्वार्थआव जों खौसे सोमावसारनानै जोंनि जि सिमां बे सिमांखौ मोगथां महराव जों खालामगोन बे बिबुंथि बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेनो दोनथ'बाय गोजोन्थों।